हेल' लोगोफोर खुलुमबाय आरो गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो एबाउट बड' सेलिब्रिटिज इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ जागोन पान्सि ब्रह्म बिथांनि शर्ट बाय'ग्राफि आरो लाइफ स्टाइलनि सायाव। बिथाङा बर' फिल्म इन्डास्ट्रियाव माब्ला आगान होजेनामोन आरो बिथाङा सोर मुंदांखा फावखुंग्रिनि फिसाजो आरो गोसथोनाय एबा बयफ्रेन्ड दंना गैया। स' बेफोरखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर। स' लोगोफोर बिथांनि आबुं मुङानो जाहैबाय पान्सि ब्रह्म। ओमफ्राय लोगोफोर बिथांनि जोनोम थावनिया जाहैबाय क'क्राझार बागानसालि। लोगोफोर बिथांनि जोनोम सान आरो डेट अफ बार्थनि बागै मोजाङै डिटेल्स मोननाय जायाखै, जायनि थाखाय नोंथांमोनजों आं शेयार खालामनो हायाखै। स' बेनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय नोंथांमोनाव। ब्रह्म बिथाङा गावनि स्कुलिंखौ खालामदों बिमला प्रसाद शालिमा मेम'रियेल बेबीलेन्ड इंलिश मिडियाम हाई स्कुलनिफ्राय आरो ग्रेजुवेशनखौ खालामदोंमोन क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनिफ्राय आरो पस्ट ग्रेजुवेशनखौ खालामदों बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय। ओमफ्राय लोगोफोर पान्सि ब्रह्म बिथाङा बर' सावथुन मुलुगाव आगान होजेननाया जाहैबाय हायना सना मोनसे मिउजिक भिडिअ'निफ्राय, जेराव जों फाव खालामनाय नुनो मोन्दोंमोन पान्सि ब्रह्म बिथांजों लोगोसे दिगान्त बर' बिथांखौ। आरो बे मिउजिक भिडिअ'आ रिलिज जादोंमोन 2016 मायथाइयाव। अब्ला लोगोफोर जों मिथिनो मोनबायदि पान्सि ब्रह्म बिथाङा 2016 मायथाइयावहाय सावथुन मुलुगावहाय आगान होजेनदोंमोन। आरो पान्सि ब्रह्म बिथांनि गिबिसिन आबुं सावथुना जाहैबाय लेटेस्ट, जायखौहाय डाइरेक्ट खालामदोंमोन रजनी बसुमतारी बिथां। आरो बिथांनि नैथि मुभिया जाहैबाय डस्ट, जेरावहाय बर'नि गेजेराव बिथाङानो फार्स्ट इन्टारनेशनेल बेस्ट एक्ट्रेस एवार्ड मोननो हादों। ओमफ्राय लोगोफोर बिथांनि बयफ्रेन्डनि बागै बुंनो थाङोब्ला लोगोफोर बेनि बागै जेबो डिटेल्स मोनथ'वाखै एबा गैयाखौनो बुंनांगोन, मानोना बिथाङा दायो गावनि लाइफ आरो केरियारावहाय फकास खालामगासिनो। आरो बिथांनि फेभरेट एनिमेल्सनि बागै बुंनो थाङोब्ला बिथांनि फेभरेट एनिमेल्सफोरा जाहैबाय केट आरो डग। स' लोगोफोर पान्सि ब्रह्म बिथांनि शर्ट बाय'ग्राफि लाइफ स्टाइला बेनोमोन। नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। स' गोजोन्थों, थेंक्स फर वाचिं।